लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालाङो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो so thank you हे गसाय मा जाबावनो बे अमा राजानि संसारावलाय हालावबो थाङा मैयावबो थाङा अरावबो थाङा दैयावबो थाङासो जालांबायलै दिनै दिनै साला गार्लफ्रेन्ड सासे फथायनानै दाखालि बावै पार्कआव किस खालामनो थाङो बे साला नंखाय पुलिसा फैनानै डिस्टार्ब होबायलै आं बाराबा सावथाल हिनजावसो गोसो थोनोसैलै बे बर' हिनजावा माथो किसबो खालामनो होला बे अमा राजाया मा जाबाय थाखो न' सिंनिफ्रायनो ओंखारबोनो रोंला जे दाउ बिमाफोरा बिदै गनाय थां न' सिङाव मा मोनबाय थाखो बेलाय अमा राजा मा मोनबाय थाखो नोङो मोसौना दै दौहैनो गोनाङा हा आंहा टेनसन मा जाना दं बे बिमायाबो साला मोसौ दैखौसो दौनो थिनलायबाय खमसे खम फिसालाखौथ' एसे बुजिनांगौमोन आंनि गांनाय उखैनायखौबा रावबो बुजिया आंबा मा जाना दं फिसा सासेजों जेबो जामारला नांगौ समाव खामानि दामानि मावनो थिनदाबाबो मोनला मा जाबावगोन आं मा खालामबावगोन आं बे फिसा सासेजों खोनादोंना साला बे बिमायाबो गावनि फिसालाखौनो मोसौ लावखार बायदिसो मोनबाय नामा मोसौनि गांनाय उखैनायखौल' मिथियो आंनि गांनाय उखैनायखौथ' जेबो मिथिलानो बे बिमाया मा होनदों नोङो मा राजा आं नोंनि गांनाय उखैनायखौ बुजिया नोंनि गांनाय उखै बुजियामोनब्ला दिनैहालागै नों एफा गिदिर देरसिगौमोन नामा हो खोब मोजांसो बुंदों नों आं गाव जानो गारनानै नोंखौ जाहोबाय नोंखौ मोनजाहोबाय फेदेर होबाय लावबाय देरबाय दिनै नों आंखौ बिदिसो बुंबाय आथिं आखाइ रानायखाय गां रज'नायखाय नों बिदि बुंदों बिमाखौ बिदि बुंदों दे मोजाङानो जादों साला बे मोसौनि थाखायनो सानफ्रामबो फुं होनजाबाय थायो आङो बे लकडाउन खुलिबाथाय र' दारि गोलावफोरनो आं मोसौखौ साफा होना होयोमोन र' होमबासो गम मोनगोन बे बिमाया आंखौ मा होनदों नों अमा राजा मोख्रा बुन्दा सख्रेमा बांग्रा साला नों आंनि मोसौखौ मा बुंदों नों मा बुंदों मोसौआ आंनो गाइखेर होयो मोसौ गाया मोसौ बलदजों हालेवनो हायो माइरं दैरं बेनिफ्रायनो मोनो आरो नों आंनि मोसौखौ बिदिसो बुंबावदों मोसौआ आंनि भगबानसो मिथिबाय आंनि भगबान नों आंनि भगबानखौनो बिदि होनदों नों बिदि होनदों नों दे बाराद्राय इमोसनेल अत्याचार खालायबाय थानांला आंखौ नोंजोंलाय सोर हानो दाजाब दानख' खालायबाय थानायावलाय दे नोंनानो जि जाथोसै मा जाबावगोनलै बे अमा राजानि जिउआवलाय आयुमासो जाबाय माथो ना सान्थियैनो गाबनो मोनो ना सान्थियैनो दुखु जानो मोनो मा जाबावगोनलै गैला बे अमा राजानि जिउआव सन्यासिसो जाहैनांसिगोन बायदि मोनबायलै आं हिमालय पर्बतफोराव थांनानै मा जाबावगोन हाय खाफाल साला बिसोरो दुखु जाबाय थागोन आंलाय फेसबुकफोरखौ नायनो रादासो साफा सिला नुयो नामा आया माथो दावसो देलायनोसैलाय फन आंलाय आरो जिन्दगिया एसे बरबादसो जाबाय सानदोंमोन थिग टाइमावनो फन हरदो र' एसे रायलायहरनि गोदै गोब्रा हेल' दावसो देलाय आंनि सैनाय मा खबर जानोब्रा दावसो देलाय नों फन हरिनि सिगां दंफां दालाया जेरै राननानै रानख्रावना बोरै थायो बिदि दंमोन नाथाय नों दा फन हरबाय जेला दै होनाय बायदि गुसु मोनलायदों आंना गोसोआ गुसुसो मोनदों होननानै बुंदों नों आं फ्रिजाव आइसक्रिम दोनबाय जानो होननानै बेखौ जानानै नों गुसु मोनदोंसो होननानै बुंदों सोरबा दं नामा नोंनि खाथियाव मा राजा माथो सोरनिबा माथो बायदि खोनादों आं रावबो गैयालै दावसो देलाय सना आबै दंलै खाथियाव आबै बेनो सम माबा माबि होनबाय थायो आरो आं एसे बिजि दंमोनलै बेनि थाखायसो आं नोंखौ कल खालामनो हादिया दा एसे फ्रि जाबाय र' दा नों जि बुङो आं बेखौनो मावगोन नांगौबा नोंनो अख्रांनि हाथरखिबो थुख्लायना होफैगोन र' आङो नों जि बुङो बेखौनो मावगोन आं अमा राजा सासान्दियाव मा सिन्था खालायदों नोंलाय नों बुङोबा बाराबा आं अख्रांनि अखाफोरखौबो नोंनि थाखाय बोख्लायना लाबोनो हागौ बंदा हाजिर है तुम्हारे शरणों पे बस तुम आज्ञा तो देके दे क्या होता है मोजां खोनाथारदों माथो अमा राजा मोजां खोनाथारदोंथ' आरो अख्राङाव बे हाथरखि थुख्लायना अखाफोर बोख्लायना लाबोलायनो ओंखारदों जे बिमाया मैया दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो दङ गेस
सिलिन्डार जोबनानै दङ हा बेखौबो लाबना होफैनो हायाखै नों अख्रांनि हाथरखिखौसो बोख्लायना लाबोलायना होफैनो नागिरदों हा बिराद मोजां खोनाथारदोंथ' आरो हा गोरों जाथारबाय माथो नोंलाय अमा राजा बिराद रोंथारनाय बायदि मोनदोंना नोङो दे अख्रांनि हाथरखि नांलाय अखाफोर नांलाया फुङाव मोसौ मानैखौ लांलाय लाबोलाय खालामबानो जाबायना फुङाव लांनानै मोनायाव लाबोबानो जाबायथ' बेखौ लाबोनानै लांलाय लाबोलाय खालामबानो जाबाय आंनि थाखाय मिथिबायना खामानि दामानिखौथ' रोंखाला साख्रि बाख्रिखौथ' नागिरना रोंखाला हे दाउसो देलायसना दोनथ'नोसै दे आया ओंखाम जानो लिंहरदोंलै दहायनिफ्राय बेखायनो थांसै दा थाङाबाबो रागा जोंलायगोन आया दा नोंखौ सम दिहुननानै फन हरगोन ना रायलायगोन जों उनाव गोदै गोरोब आरो मोजाङैनो दे दोनथ'नोसै होनबा ना आय मा आखल बे हा मा आखल आं फन रायलायनायाव नोङो मेथाइ खननाय सानदों नामा आंखौ मिउजिक दामनाय बायदि गेजेर गेजेर नोङो ओरैनो हरबाय थायो जे जाथालाबो नोंजों हा माथो जाबावनोब्रा बे अमा राजानि जिउआवलाय बनबासफोरसो खाथिनांसिगोन नामाथाय 14 बोसोरसो माथो जेबो जाथारला इनि उनावसो मा जायो मिथिसिगोन हे इसोर बे अमा राजानि संसारखौ एसे मोजां खालायदोलै राजा बुंबाथाय बिराद गिदिर गिदिर खोथा बुङो ना नोङो हा आं नोंखौ मा बुंखो आं नोंखौ खामानिसो थिनदों ना खामानि मोनसेबो मावलासिनो बिदि उदां थाबाय थानो लुबैयो मारबाय नोङो हा बुंबाथाय लाजियो नामा गन्थङाव दै हाबो देद साला बारा दावराव जाबाय थानाङा बाराद्राय खामानि मावनो हायाखैबा बिहामजोफोर लाबोना लाफै सानैजों ज' रायलाय खामानि मावलायबाय थानो हागोन लाजिया नोङो बिहामजोनि खोथासो बुंबावबाय नों हा बिहामजोनि खोथासो बुंबावबाय नोङो खिबा खिनानै खिथुखौ मोजां सुनो रोङि मानसियासो हिनजाव नांगौ जादों नोंनो हा लाजियाखै नोङो फायखाना थांबानो माथो खिखौ मोजांखौनो सुनानै फैयो आरो हिनजावसो नांगौ जाबावदों नोंनो देद साला आयै बे बारा बाहलेदों आंखौ बिराद जावबायलै जावलाय जावखोलाय खालायबाय थाबायलै नों आंखौ देलै दे नों मा थिनो बेखौनो मावनोसै आं मा खामानि मावनांगौ दे खोन्था मोसौ लायनांगौ ना गेस सिलिन्डार हैनांगौ खोन्थाबानो जाबाय दे मावनो रोङा दांनो रोङा हिनजाव गोसोथोनो फैदों बेयाव हिनजाव नांगौनो बिहामजो नांगौ लाजियाबो बियो लाजिथोंसै बिमानि खाथियाव